Mumbai and Namaskar everyone. I am Pinky Basumatary, here with Universe Sound 2026. आरो दिनैहाय जोंना नेशनेल कस्ट्यूमनि श'आ जोब्बाय। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बयखौबो बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों। जेन एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियानि दारै गोबाङानो शेयार जादों। दायो बेयो भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर बिथांनि मुङाहाय। जे नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानो हागौ दायो आंनि टपिकखौ नायनानै नङाब्ला बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङा होमब्ला बेजोंनो इन्ट्र ससे भिडिअ होनायखौबो नुनानै नङा होमब्ला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन। थारैनो पिंकि बसुमतारिया भटखौ मोनदोंना मोनाखै आरो मोनाखैब्ला मानो थाखाय मोनाखै आरो भट लाखांनायनि उनाव बिथाङा दिनै मिस इउनिभार्सेलावहाय बिथाङा पार्टिसिपेट खालामनो मोनदोंना मोनाखै आरो मोनदोंब्ला बोरैहाय मोनदों आरो जानानै थांबायना थाङाखै बिथाङा गावनो फोरमायदों गावनि खुगाजों नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' स्किप दा खालामसै जोबजासिम नाय भिडिअखौ अब्लानो बुजि मोनलांगोन बिथां पिंकि बसुमतारिया गावनो मा फोरमायदों गावनि खुगाजोंहाय लोगोफोर नङा होमब्ला नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय। From the land of lush tea gardens and the mighty Brahmaputra. Khulumbai and Namaskar everyone. I am Pinky Basumatary, your Miss Universe Assam 2026. At 21 years old, I am currently pursuing my bachelor's degree in political science. I'm a passionate dancer, actor, model, and a culture enthusiast dedicated to preserving our culture and traditions. Coming from an underrepresented community, I carry not just my dreams, but their hopes and aspiration of a community that deserves to be seen, heard, and celebrated. To me, beautifully confident means embracing your authentic self with grace, compassion, and courage. It means standing proudly in your identity and carrying your values with pride and lifting others as you rise. Thank you. Mumbai and Namaskar everyone. I am Pinky Basumatary, here with Universe Sound 2026. आरो दिनैहाय जोंना नेशनेल कस्ट्यूमनि श'आ जोब्बाय। आसा खालामो गासिबो नोंथांमोना आंनि पारफरमेन्सखौ मोजां मोनगोन होननानै आरो लोगोसेनो आंनि जर्निया बिराद टाफमोन दिनैहाय आङो जे आंनि ड्रिम स्टेजआव फैनानै बिदि पारफर्म खालामनो गावनि गोसोजों आरो नोंथांमोननि सापर्टजों आङो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनो सानो। थारैनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय बिथां पिंकि बसुमतारियाहाय गावनो गावनि खुगाजोंहाय फोरमायलांनानै होबाय जे नोंथांमोनाबो नुबाय बिथां पिंकि बसुमतारियाहाय मिस इउनिभार्सआवहाय थांनानै बिथाङा कम्पिटिसन बा पार्टिसिपेटखौ खालामनो मोनदोंना मोनाखै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंबो नुबाय जानो हागौ आरो बिथां पिंकि बसुमतारिनि खुगानिफ्रायबो खोनाखाबाय नङा होमब्ला लोगोफोरथ' जियानो जा बेनि गेजेराव आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन भिडिअखौ फोलाव बावगोन होननानै आं सानाखै बेनि गेजेराव नोंथांमोना सिगांनिफ्रायनो मोनथिखाबाय जानो हागौ नङा होमब्ला बै आं सिगाङावबो मोनसे भिडिअ होदोंमोन बिथां पिंकि बसुमतारिनो थ' नोंथांमोना गोबाङानो मा साना आं बेखौ बुंनो थांलासै नोंथांमोननि गेजेरावसै आरो नङा होमब्ला लोगोफोर जायनि गोसो जायनो बुंगोन जायनो गोसो गैया बिथाङानो बुंला आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे मोनसे भिडिअखौ फिन खेब नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव जुदि आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जाबावदोंब्ला आं नोंथांमोननि सेराव बयनियावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैबाय आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय।